गरमनि सि आंनि फिसायाथ' थान्दा बोथोर जानाय लाबाय एडभान्स लाबाय बेनो जाहैबाय आंनि फिसानि जुनैनो आरो माखासेया बे फुरा मिक्सिं गियो हाय लोगोफोर दिनैहाय एसे रेडि जादों बायरावहाय ओंखारनो शपिं खालामो दा मा लाबोनायखौ नायदो दानो ओंखारनायसै जों फुरा रेडि जाबाय जोङो सफैबाय जेरावहाय शपिं खालामनो फैदों बेयाव सफैबाय जोङो दा हाबनायसै जोङो नैबे शपिं मलाव फैदों नामा जाहैबाय श्री भेंकटेश्वर जोङो दा फाइनालि बे सिङाव हाबनायसै मा मोनो नायनायसै ड्रेसफोरा लेडिस लेडिसफोरनि बहाय 3 থেকে 6 months 6 থেকে 9 months बेखौ मोजां मोनबाय चয়েस खालामबाय बेखौहाय नायनि गुबुन नायबावनि खम ने बे साइजआथ' दङ ठीक है 3 years में है 6 থেকে 12 months साइसन मोनले माखौ लानाय गरमनि सि आंनि फिसायाथ' थान्दा बोथोर जानाय लाबाय एडभान्स लाबाय 6 থেকে 12 months आंनि शपिंआ जाबाय आंनि गुड निउज फैनांगौनि खोथा फैनांगौनि आंनि पार्सनेल ओरैनो दिनैनि शपिं खालामनाया मेनना जाहैबाय आंनि गावनि फिसानि थाखाय आङो खालामदों मानो होनब्ला जों न'आव थांनायसै बिनि जुनै बहाय खम मोनो बिनि जुनैहाय खालामा जादों एडभान्स शपिं खालामबाय बेबिनि थाखाय जुताखौथ' नायबाय फुरा पसन्दआनो जाले माखौ नायनानै आन्दायबायसो आथिङाबो गोरलै आंनि साइजनि बे जुताखौ फसायदोंमोन आं गोजौनो नों लागा मानसिया गाराया खिन्थु जुथाया नागिरदो साइजखौ जा गोरलै साइजनि बिनि जुनैहाय लानो हायासै जों शपिं खालामबाय बेगाहा भर्ति जाबाय दा न'आव थांनानै खेवना दिन्थिनोसै मा लांखो बेग मोनसे बेग दंबावो दा नायदो पर'टा आरो सिथाव पर'टा गैजोमा बेनि जुनै सिथाव लादेरबाय जानोसै दसेलाय आलदा खारो सयाबिन दा फाइनालि जोङो शपिं खालामनानै आङो फैबाय दाने नायदोनि नैहाय बेग आरो बाव दङ मा लाबोखौ नायदोनि फार्स्टआवलाय आङो गावनो गानग्रोबाय फैनानैहाय आथिं आखाइ सुनानैहाय जानानै रेस्ट खालामना बे ड्रेसखौ गानबाय नायबावदोनि बेखेवदोनि बे नै गरम बोथोर थान्दा बोथोराव गानग्रा बे आंनि ओमफ्राय नैबे आंनि फिसानि जुनैहाय फिसायाथ' फैथ'वाखै दाबोनो बे नै दङ बियानैफोरनो लादोंखौहाय सोनो मा लाखो आं मिथिले आं बुंजोबनो हानाय नंले गोबाङै लादों ड्रेसा गावनि फिसानि बियानै फिसाफोर दं नै गोरलैफोर गोबाङै दङ बे जाहैबाय आंनि हिर'नि जुनैहाय आरो बेबो गोरलैफोरनि जुनै नै बियो नै गेदेर फिसानि जुनै
देरसिन फिसा बियो नै बेबो फिसाफोरनि जुनै बे नै देरसिन फिसानि जुनै हनै आरोबाव दंबावो नै नायदो गोरलैफोरनि गोजा फिसाफ्रानो जोबमा गैया बे नै गेदेर फिसानि जुनै बेबो गेदेर फिसानि जुनै हनै गेदेर फिसाया जाहैबाय आंनि हासबेन्ड नै बे बियानै फिसाफोरनि जुनै आंनि फिसानि जुनै बियानैफोरनि जुनैहाय लाबाय बे गुबुन बेथ' बे फुराना ओरैनो लांफानायनि बियो गानलांनायनि गोरलैनि जुनै बे आंनि आरो बेबो आंनि नै बेबो आंनि थ' नायदो ब्लगाखौ आंनि दिनै शपिंआ बेनो नै नायनायाव हयथ' एसे जानो हागौ फैसा लुन लाथारो आरो बे बेगाखौबो लाबोदों बनिफ्रायनो बन सोना लाबोबाय दानि आङो गावनि फिसानि सिखौ आङो आलादायै दोननि बेबो नै आंनि फिसानि जुनैहाय आरो बेथ' नङा आरो बेबो आंनि फिसानि जुनै लादों आंखौ आरो फिसानि जुनै लादों आं नायबावनि सिलेक्ट ना खालामनो हाले माखासेया बनाय होननानै नायदों बेनो जाहैबाय आंनि फिसानि जुनै नै आरो माखासेया बे फुरा मिक्सिं बियो गोबां मानसिनि दं बहाय आरो बे जाहैबाय आंनि फिसानि बे जाहैबाय अनलि आंनि फिसानि जुनैहाय आं मोनसे दिन्थिनि नै आरो बियो फेन नै मोनफा मोनफा नै आरो बियो नै जाहानायाव गानहोग्रा फिसायाथ' दाबो फैथ'वाखै होमब्लाबो एडभान्स बायनानै दोनबाय जोङो मानो होनब्ला न'आव थांनायसै जों आरो थान्दा बोथोराव जाहैनाय बिनि जुनैहाय थान्दा सि लादों गरम सि लादों नै आरो बियो आं खयथा लादों आं गावनि फिसानि जुनै आंखौ सानानै दिन्थिनि 1 2 3 4 5टा 6टा इयो ओमफ्रायहाय हाफ पेन्ट मोननै ओमफ्राय बहाय जानायावहाय गानहोग्रा 10टा आइटेम